खुंगा दजनिथि बोसोरसालिया जुथुमा बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 48थि बोसोरसालिया जुथुम क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारि गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामनाया दिनैनिफ्राय जागायो। गोसोखां रुंसारि हरेन्द्रनाथ ब्रह्मनि गाहाय लांगोनाखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा। गोसोखां रुंसारि मौजादार जगर चन्द्र मोसाहारि गाहाय सायनासालिखौ बेखेवना होयो एमएलए बानजाय आफादनि आफादगिरि लरेन्स इस्लारि आरो गुबुन गुबुन सायनासालिफोरखौ बेखेवना होयो। जे बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे थान्दै मेल बे थान्दै मेला जागासिनो दङ। आरो दिनै जोंहा जेबायदि हाबाफारिफोर दङमोन, गाहाय सायनासालि बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, बायदिसिना जि बेखेवनाय हाबाफारिफोर दङ, बे हाबाफारिफ्रा फारि फारि जालांगासिनो दङ। मैया मोनायाव अखा हानाय आरो बार बारनायजों माखासे जोंहा एसे खथि जादोंमोन, खहा जादोंमोन। बेखौ जों फुंनिफ्रायनो जों फाहामफिनदों आरो दा गासिबो जोबजोब्बाय, मोजाङै मोजां जागोन। बेवहाय जेबो उसुबिदा जोंहा जायाखै। खालिबोल' माखासे एसे मोननैसो पेन्डेला बिरखारदोंमोन। दा बेफोर गासिबो फुंनिफ्राय थिग खालामफिनगासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जे गासैबो हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जालांगोन। मिरुनि दैदेनगिरिफ्रा दंफैखायो। गाबोननि थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन। थान्दैफोरखौ नाजावनो थाखाय जों बानजाय आफादनिफ्राय जों थाम थिम जानानै दङ। मिरु बर' थुनलाइ आफादा बुंदों बियो बिबान सोलाय सोल' जानाय बोसोरसालिया जथुमाखाय बेबायदि जथुमायाव बांसिन थान्दैफोर फैयो आरो बेनिखायनो बेबायदिखौ जोङो साननानै जोङो थान्दैफोरखौ बहा दोनगोन, बहा थाहोनो, बेबायदि गासैखौबो जों साननानै थाम थिम जोङो खालामदों। गाहायै जिहेथु बे सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव माखासे सावरायनाय दङ। बाहाय गुबुन गुबुन आलासिफोरखौ लेंहरदों। बिथांमोननि बिबुंथिखौ, बिथांमोननि सावरायलायनायखौ खोनासंनो थाखाय खाथि खालानि रायजो राजाफोर, फोरोंगिरिफोर, सानसुमैफोर, लिरगिरिफोर बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेजों मोजां बे हाबाफारिफ्रा जाफुंलांगोन होननानै जों सानदों। आरो जोबखालि जिहेतु आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैगोन आरो बिथाङा बर' थुनलाइनि बागै बे ओनसोलनि थाखाय माबा मोनसे रादाब होलांगोन, बेबायदि जोङो आसा खालामदों जोंनि रायजो राजाफ्रा। आरो बेनि अनगायै जिहेतु गाहाय आलासिया दिल्लीनिफ्राय फैगोन, सासे सानसुमै, सासे लिरगिरि अलक मेहता, बिथांनि जे बिबुंथि, बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय रायजो राजाफ्रा माने थाम थिम जानानै दङ। थांगोन, जों बाहागो लाहैगोन। गाहाय आलासिया मा बुङो, बिथांमोननि थुनलाइ आरो जोंनि बर' थुनलाइखौ रिजायनानै गोबां बाथ्राफोर बिथाङा बुंलांगोन। आरो बिनि अनगायैबो गोबां बेबायदि सानसुमै, लिरगिरि, थुनलाइगिरि, गागि बर'नि दैदेनगिरि बयबो फैगोन। बे हिसाबै बे गासैबो हाबाफारिया गाजा गोमजायै जालांगोन होननानै जों मिजिंथिदों। बिनि बागै जोङो सावरायलायबाय थादों। सरकारखौ जोङो नारसिनदों, सरकारखौ जों खावलायदों। दायो बिटिआर सरकारनिफ्रायबो बे आयदाखौ लानानै सावरायबाय थादों। मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो लोगो हमहैनानै सावरायदों। जोंबो थांनाय जोंनि जे आसाम एसेमब्लिनि जे सेसनफोर, बे सेसनफ्राव जों माखासे बाथ्राफोरखौ जों बुंदों। नंगौ, माखासे दाबो जोंहा सुफुंख'नो हायाखै। नाथाय आगोलफ्राव जानाय बायदि माने बिजाबनि आंखाल बायदिसिनाफ्रा जायाखै। नंगौ, एफा एनै गोरोन्थिया दङ। बेनि थाखायनो जों सेपारेट डाइरेक्टरेटखौ बिदों, जाहाथे बे डाइरेक्टरेटनि सिङाव गासैबो बर' बिजोंनि खामानिफ्रा मोजाङै मावफुंजाजोबो। दाबो 100% जाफुङाखैब्लाबो माने दा जिहेतु मोनसे डिपार्टमेन्ट मोनबाय आरो बेयाव जुदि आबुङै बे स्टाफफोरखौ गासिखौबो मोनजोबोबा, नांगौबायदि बाहाय जुदि माने जेसेबां स्टाफ थानांगौ, जेसेबां थाखा फैसा मोननांगौ, बे डिपार्टमेन्टआ जुदि मोनोबा एबारनिफ्राय गेना गोरोन्थि जानाय नङा जों मिजिंथिदों। आरो बेनिखायनो जों सरकारखौ बुंदों जे बर' डाइरेक्टरेट, बे डाइरेक्टरखौ गोख्रों खालामनांगौ होननानै जों सरकारखौ बुंबाय थादों। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि जथुमा आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा, बेहाय दिनैनिफ्राय क'क्राझार पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव जागायजेनबाय। आरो क'क्राझार जिल्लानि जि बोसोरारि जथुमा बे जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दं। आरो बेहाय बानजाय आफादा जि रोखोमनि साखा फारा खालामनानै जुथुमसालिखौ साजायदों एबा थान्दैफोरनि खाबु
जथायनानै होदों बेयाव जों गोजोननाय फोरमायदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो गाबोननिफ्राय जोंनि थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन बेहाय आरो थान्दै जुथुम गाबोननिफ्राय जागायजेनगोन बांलादेशनि माखासे थान्दैफ्रा दिनै सफैनानै थाखाबाय आरो नेपालनिया गाबोन सफैगोन आरो लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जिल्ला आरो हादाबसानि थान्दै बिथांमोनाबो गाबोन सफैगोन आरो जों आसा खालामदों बे जथुम्माया जोबोद आबुङै जाफुंसारगोन दायो थान्दैफोरनि गेजेराव सावरायलायनाय सोलिगोन जे गोदान बिबानगिरिफोरखौ माबोरै सायख'नाय जागोन आरो लोगोसे बर' बिजोंनि सोलोंथाइ बिटिआर इडुकेसन पलिसि आसाम सरकारनि इडुकेसन पलिसि बेफोर गासै बिथिंखौ लानानै गेबेङै सावरायनाय जागोन जों आसा खालामदों थांनाय 6 बोसोराव जोंनि जि मावसोम तरेन बर' बिथांनि दैदेननायाव जों मोजाङै खामानि मावनो हादों नांगौ बायदियै आसाम सरकारनिफ्राय बिटिसि एबा उन समफोराव बिटिआर सरकारनिफ्रायबो नांगौ बायदियै जों मददखौ मोननो हादों आरो आसा खालामदों फैबाय थानाय गोदान मावसोमनि जायफोर गोदान बिबानगिरि सायख'जागोन थान्दै बिथांमोना जोबोद सानैहै सायख'गोन मानोना बर' थुनलाइ आफादखौ दिनै हादरारि मानथाखोआव आरो मुलुगनां मानथाखोआव गायसननांगौब्ला जोङो माने गोलाव समनि नोजोरजों खामानि मावनाय दैदेनगिरिनि गोनांथि जागोन बेफोर गासै बिथिंखौ लानानै गोदान दैदेनगिरि सायख'नानै लानो हागोन सुस्थ' परिबेसजों सावरायगोन आं बेखौ आसा खालामदों आरो बर' थुनलाइ आफादनिल' नङा थान्दै जुथुमाव जिहेतु जोंनि लोब्बा आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु थागोन बर' आइजो अनसाय आफाद आबुब थागोन हारिमु आफाद थागोन आरो फोरोंगुरु आफाद थागोन दा बे बिथांमोननि थान्दैफ्राबो सावरायलायनायनि गेजेरजों गेबेङै सावरायगोन आरो मोनसे खोब गोख्रों मावफुं आफाद दानानै होगोन थान्दैयाथ' सरासनस्रा जथुम्माफोरनिसे बारा जागोन 3,000 मिनिमाम खमावनो 3,000 आरो बेनिसे बारा थान्दै फैगोन होननानै जों आसा खालामदों आरो आसामनि गिबि मन्थ्रिया फैगोन आरो माखासे गोदान बाथ्रा फोसावगोन होननानै जों आसा खालामदों आरो एसे सावरायनायबो जादों सोलोंथाइ मन्थ्रियाबो फैगोन इडुकेसन मिनिस्टाराबो फैगोन बिथाङाबो बिटिआर ओनसोलाव माबायदि सोलोंथाइ 6.3 क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनाय आरो गुबुन माखासे बिथिंफोरखौ सरकारनि जि मावथांखि बेफोरखौ फोसावगोन